morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। चिराङाव मोसानि हाराजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव मोसानि हारा, हाथाइ आरो मैनि गंजों लोगोसे गुबुन गुबुन हाग्रानि जुनारनि पार्ट बोखांनो हानायनि उनाव चिरां जिल्लानि बिजनी जारबिसानियायाव 64 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ हमनाय जायो। फानबारि हाग्रा मावख'नि हानजाया अपारेशन खालामबाय थानाय समाव बासुदेव रय मुंनि दायनिगिरिखौ गावनि न'आव हमनाय जादोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव मावख'आरिफोरा सोरगिदिं नायग्रोमदोंमोन आरो आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनारनि बेसादफोरखौ जब्द खालामदोंमोन। हाग्रा मावख'गिरिफोरा सन्देह खालामदोंमोन दि बे बाहागोफोरा आयेन बेरेखा मैहुर खालामनाय आरो लांखार जाग्रा नेटवर्कजों सोमोन्दो थानो हागौ। सासे गागि हाग्रा मावख'गिरिया बुंदोंमोन, जों बेफोर जुनारनि बाहागोफोरनि फुंखा आरो जाथावना बाहायगिरिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। दायनिगिरिखौ आरोबाव सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ। उत्तर प्रदेशनि बुलंदर सोहोराव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। सासे उन्दै हिनजावसाखौ सासे सुबुङा जिनाहारि खालामदों, जेराव बिथांनि लोगोआ सनिबारखालि उत्तर प्रदेशनि बुलंदर जिल्लानि मोनसे गामियाव जाथायनि भिडिअ सेबखांदोंमोन। हिनजावसानि बिब'आ पुलिस गोसोर थिसननायनि उनाव सानैबो सुबुंखौ खानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ बुंदोंमोन दि हिनजावसाया गावनि बिमादैजों मोनाबिलि 7 रिंगासोआव ओंखारलांदोंमोन जेब्ला दायनिगिरिया बिखौ नारसिननानै गंसे रानस्राव जायगायाव लांदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। बिथांनि लोगोआ भिडिअखौ गावनि मबाइल फनाव सेबखांदोंमोन। जुदि बिथांजोआ गावनि नखरनि सोद्रोमाफोरनो जाथायनि सोमोन्दै खोन्थानो साहस खालामोब्ला बिथांमोनहा भिडिअखौ अनलाइन फोसावनो हुमखिबो होदोंमोन। सानैबो बे गामिनिनो थागिरि जेराव बियो गावनि बिमादै आरो बिबौजों थायोमोन। बिथांमोनखौ भारतीय न्याय संहिता धारा 63 जिनाहारि आरो 76 आइजोफोरखौ गाज्रि खालामनो थाखाय गाग्लोबनाय एबा दायगोनां गोहो बाहायनाय जों लोगोसे आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि आयेन आरो फोरमायथि बिरोंदामिन आयेननि सोमोन्दो गोनां धाराफोरनि सिङाव खानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ। दिसपुर एमएलए क्वार्टाराव हिंसायारि दाङाबाजिनि जाहोनाव सासेया गाज्रि जोखोम जादों। दिसपुरनि एमएलए क्वार्टार मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव 8 दिसेम्बर खालि सानै सुबुंनि गेजेराव हिंसायारि मोगा-मोगि जादोंमोन। सुलुंनि बादियैब्ला संजीव गहेननि सायाव सासे सुबुंखौ गाग्लोबनायनि दाय होनाय जादों, जायनि सिनायथिखौ दासिमबो फोरमायनाय जायाखै। नांलाय-खमलायनि समाव गोब्राब जोखोम जानाय गाग्लोबजाग्राखौ गोनांथार फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायलाय जोखोम जानाय सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो नाजागासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ। आसाम त्रिपुरा सिमनायाव 5 कौटि रांनि आयेन बेरेखा कफ सिराप जब्द। मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव आसाम त्रिपुरा सिमायाव सुरैबारि पुलिसआ नाका चेकिं अपारेशननि समाव 5 कौटि रांसोनि बेरेखा कफ सिराप जब्द खालामदों। होबथाजानाय मुवा, जायखौ ESKUF होनना सिनायथि होनाय जादों, रेबथुमनाय नम्बर UP 75AT 4207 गोनां गंसे बेसाद ट्राकआव पियाजनि थफ्लानि सिङाव दोनखोमानाय मोननाय जादोंमोन। मिथिनाय बादिब्ला बे बोखांनाय 294 कार्टनफोराव पेक खालामनाय 44,000 बथलफोर दंमोन, जाय त्रिपुरा फारसे थांगासिनो दंमोन। बिबानगिरिफोरा ट्राकखौ कनसाइनमेन्टआ रायजोनि सिमा बारनायनि एसे सम सिगां होबथादोंमोन, बबेखानि सालायगिरिया हमजानायनिफ्राय बारग'नानै जाथाय जायगानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। गोबां बिबांनि होबथाजानाय कमारसिउटिकेलफोरनि फालांगि खालामनो नाजानायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे अपारेशनआ ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानाय आरोबाव मोनसे माइल खुन्थिया। 5थि खौराङावनो दङ। बैशाली जिल्ला पुलिसआ जिनाहारिनि दायाव सासे सुबुंखौ खादों।
बैशाली जिल्लायाव सासे 28 बोसोर बैसोनि हाबा जानाय आइजोखौ दान मोननैनि गेजेराव गोबां खेब जिनाहारि खालामनायनि दायाव सासे 35 बोसोर बैसोनि धेमन दास मुंनि सुबुंखौ रबिबारखालि हमनानै जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। पुलिसनि बादियैब्ला दासआ 11 अक्ट'बराव गाग्लोबजाग्रानि 5 बोसोरनि फिसाजोखौ खावदोंमोन। बिखौ रैखाथियै हगारनायनि बदलै आथोनारि हेफाजाब बिदोंमोन। बिथाङा गाग्लोबनायखौ रेकर्ड खालामनो आरो भिडिअ'खौ शेयार खालामनो हुमखि होयो। आइजोनि नेवसिनायनि उनाव दासआ अजद होनाय बादियै बिखौ जिनाहारि खालामदोंमोन, गावनि फिसाजोखौ बुथारनो हुमखि होदोंमोन आरो 5 दिसेम्बराव भिडिअ'खौ भाइरेल खालामदोंमोन। भुगिनांनाय आइजोआ बुंदोंमोन दि जेब्ला आं बायजोआव थांदोंमोन अब्ला आंनि फिसाजोआ बैयाव गैयामोन। नागिरसेयावबो जों बिनि जेबो गुमुर मोनाखै। बिनि उनाव आंनाव मोनसे फन फैदोंमोन दि जुदि आं आंनि फिसाजोखौ गोथाङै नायनो लुबैयोब्ला आंखौ जायगानि दाव फार्माव हारसिं फैनो थिनदोंमोन। जेब्ला आं बैयाव थांदोंमोन अब्ला बियो आंखौ जिनाहारि खालामदोंमोन। साब इन्सपेक्टर मनज कुमारआ रोखा खालामदोंमोन दि दासआ आइजोखौ गले-गले जिनाहारि खालामबाय थादोंमोन, भिडिअ'खौ भाइरेल खालामनो हुमखि होदोंमोन आरो बिखौ हारसिङै लोगो हमनो नारसिनदोंमोन। 6 दिसेम्बराव होनाय मोनसे पुलिस अजदनि उनाव दायनिगिरिखौ 7 दिसेम्बराव खानाय जादों। दायो जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङावनो दङ बिटिआर सोरखारा टेरिटरियेल आर्मि थिसननायनि थाखाय जर'खा थियारिथि थाखो जागायदों। बिटिआर सरकारा भारतनि टेरिटरियेल आर्मियाव थिसननायनि थाखाय फिजिकेल एन्ड मेडिकेल टेस्ट पास देहायारि आरो सावफाहामारि आनजादखौ उथ्रिनाय बिनायसाफोरनि थाखाय जर'खा थियारिथि थाखो जागायदों। जर'खा थियारिथि थाखो जागायदों। बे नाजानाया बड'लेण्ड केरियार काउन्सिलिं हाबाफारि आरो बड'लेण्ड लाइमोन साख्रि मावथांखिनि सिङाव गोग्लैयो। रिपर्टनि बादियैब्ला गोनांथार आपडेटआ जाबाय 12 दिसेम्बर 2024 निफ्राय 12 जानुवारि 2025 सिम बेयो सोलिबाय थागोन। फारिलाइ समबारनिफ्राय सनिबारसिम। थावनिफोर हिनजावसा फरायसालिमा क'क्राझार, गसाइगाव कलेज क'क्राझार, बिजनि कलेज चिरां, बरमा फरायसालिमा बाक्सा, सालबारि फरायसालिमा बाक्सा, तामुलपुर फरायसालिमा तामुलपुर, उदालगुरि फरायसालिमा उदालगुरि, टंला फरायसालिमा उदालगुरि। उदायथि आरो सोमोन्दो। आरजाथाव बिनायसाफोरखौ फोसावथायखौ मोजाङै नायबिजिरफिननो बोसोन होनाय जायो। बांसिन फोरमायथिनि थाखाय बिनायसाफोरा मुं सायख'जानाय नडेल फोरोंगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो हागोन। बे हाबाफारिनि थांखिया टेरिटरियेल आर्मियाव जिउ राहा नागिरनायाव बिटिआरनि गोसो गुदुं लाइमोनफोरखौ हेफाजाब होनाय, ओनसोलनि सिङाव साख्रि आरो गोहोखौ बांहोनाय। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।